And today look my beard, I have already burned. And now finally, tayo jeng ready जाबाय diare mo थांनो. Tennaलाय जोंना सोंखांबायमोन नै लेवाद दं लेवाद नै. ओरै खालामबायनांगौ बिदिखौ. Hello everyone, good afternoon. Yes, good afternoon. Oरै नायनो हागोन नै. जोंनाव सोर दंफैयोमोन? ओरैहाय ब्रादार रागा. K रागा. आच्छा. मैयां फैदों बिथांमोना जोंनावहाय ओमफ्राय ओरैहाय Here the cutoff. Here is the cutoff. And today look my beard, I have already burned. दारिखौ नायनो हागोन नै. And now finally, tayo jeng ready जाबाय diare mo थांनो. चलो, let's go. माने excited जोब्बाय माने बिराद excited जाना दं नालाय. दायो गासिबो सान्थिफ्राव नेनानै दङ माखासे कुथुक्राझाराव बेनिखायनो जों थाब बिसिबां हायो थाबैनो जों थांनो रेडि. ओमफ्राय आं मोनसे प्रब्लेमा आंना आखाया बिसिम खामसिगोन सान्दुं आं मिथिखाबाय. माने आं राइडिं जेकेट गानला मानो होनबा बिराद हाद्रि खस्थ' जायो राइडिं जेकेटआ सुनो. माइक टेस्ट बिराद गोबाव जाबायमोन नालाय मट' ब्लग खालामिया ओमफ्राय गफ्राबो मा जानानै दं मिथिला दा गारसोनासो दोनदोंमोन. मोजां जायोना जाजाखो जागोन माइकफ्राबा चलो पार्टनार let's go पार्टनार मोजां दा गफ्रा एफा गोबावनि होबाय एसे खामानि दंमोन खालि जादों मोजां दा ने खबरा बरिया aduh sama gue mau dan sulit mbak lagi jalan berani ya lagi jalan lah Boria Boria nih aduh nih udah bisa sih kena gue ayo hadirnya mau tuh Boria dari hadir maju pak Boria birak kalah Adria experience lebih pak Rising Riders Mate! जों दा जायगायाव सफैबाय नैबे जाहैबाय मोनाबिलि पिकनिक स्पट बेयावनो जोंना दैजिं राइडार्स बिना आरो नै टेन्ट सोंजेनोसै दा हराव बेयाव उन्दुनो थाखाय जोंना इभेन्टआ साननै आरो बेवहाय जों हरनि थागोन नामा दिनै 28 ओमफ्राय गाबोन 29 टेन्टनालाय जोंना सोंखांबायमोन नै लेवाद दं लेवाद नै भिडिअ लेवादा नै रुखसे रुफैना खाबो खारबोलै नै मामबाय गासिनो नै लेवादा जागोनसो नोंखौ जागोन जों बांद्रायला टेन्टआथ' जाबाय जोंना दा नैबेयाव उन्दुनोसै आरामनो ने रिजयस फंबाय टेन्टखौनो सोंनो रोंले रायने बेनोसोलाय नै इभेन्ट गाग्रा हेल्प नांगौ नामा हेल्प नै माथो जाखो बेलाय जाबाय बेखौ बोखारनानै नाङा आंखौ मा बुङामोन नाङा होनदोंमोन आं दा सिरिजोब्बाय बैग्रिनि लेथ्रा लेथ्रि बुस्थुफ्रानो सिरिजोब्बाय रा नै दा ने जाबाय दे हायहरदो हायनोसो नोंलाय हायनो दाले मैनि भिखारि मानसि फैखो दिनैलाय बेयावलाय हा मानि भिखारि जाखो भिखारि माने आंनिफ्रायसो नोंसोरो भिखा मोनाबा नोंसोर आंखौ बुगोनलाय सयथिबोखायो आंनिफ्राय भिखा मोनाबा दिनै आं थैबाय मा बुस्थुलाय हा जेबो नङा माबासो
Jangiya. बे बेसेबां मा साइजनि दं Matra 10 taka. नों बबेनिफ्राय फैदों नों बबेनिफ्राय फैदों Ana mistoa. मा जायगानिफ्राय Butali je. आयौ आर'नाइनि लेखा नामालाय दख'नानि Gudisra. गुदि बेग नैबेनो जाहैबाय गुदि बेग दैजिं राइडार्स मिटनि Larang kharsi mana bustuko. Ma kalam mane buda gismena. बे आंनिसो होमब्ला Ayo ro. आंनि नों लाबाय दे माला बेयाव बुरजासिन दंलै नैबे गोथाङाव हा नोंलै बेयाव बुरजासिन दं बुरजासिन दंलै आदा माला बुरजासिन माला मा मा Mal दं danglai gabai le. Oi. Danglai lagabai le. दांनाय लाखोरानला ओइ आंना माला फिसाद्राय माला फिसाद्राय नै बांसिनसो माला नै मा मा दं माथो आंनाव गैयोमा नामा Angi dai gale. दंनावरा Angi dai gale. गैयालै बेनो बे एखे Oi. Naga दांग्रोमजोबखायो. Dangrom jebbai. आनबक्सिं खालामनोसै लोगोफोर दै आनबक्सिं र' नैबो नायदो नै मा दं ओमफ्राय आंनि मा दं आदानि मा दं नायदो दे आदा नैबो नोजोर एखे दंना गैया आनबक्सिं मा दं बेबा मा बुस्थु ब्रास कलगेट दंलायबावसो सिङाव दां नै Unboxing. आनबक्सिं Kalambai nei. नै बे Bras. फैदो मा दंनाय दिनै नै कलगेट ब्रास दंखायो बाइकआवना मानसिफोरखाय मोनदों दिनैहाय आं मोनसेखाय गाबोनसो मानसिनाय बेखौ दानो Jangan danga nei. Juna bijak negeri. Ek kusa friend dah boleh pakai yang tu. या Ikut tu sudah ek kusa. बे मा बुस्थु Saffron. हिउजाला नागिरो इयो आदाया सिख'जोबनाय नुखायो Nei, apa tu bila? Kop ni. माबा मलम नै बे मस्किट' मस्किट' थाम्फै मुलि Acha. हटेल हिमालयनिफ्राय हरदों नामा नै दा दुगैफांना फुंनालै मोनसे थाम्फै अरया र' आरो दंबावो मोनसे ओमफ्राय नोंनि माथो नायाखिसै आं दा खालामसै आंनियाव र' मोनसे दंबावो नै आनबक्सिं क्लास ओइ ओरै खालामलायनांगौ बिदिखौ अरखादोलै Ada ya, udah urus tu dah. आलु लेले ये देखो गाइस दैजिं राइडार्स मिट भलिउम 3 2023 राम लोंगायसै आं Jauh lengan malah, ni mak kamu nak biar hotel yang बेखौ bah. नांगौरा दै लोंगोन नों बेयाव? गाइखेर लोंगोन ना आं न'आव लांनानै हाद्रिनि थाखायनो सिगांथिं गारि फैनायखौ नुनो नागिरला ओरैबायदि डेन्जार लामासैना जोंनि ओरै नैबे चिरां बे सान्तिपुर टु ओरैहाय दादगारि लामाया डेन्जार गाज्रिखासै नै बेगफ्रा नायनो हागोन नै बेसेबां हाद्रि नै हानो नागिरला हाद्रियानो नै हाद्रिफ्रानो अयथासार जाबाय साल दे फैद' ओमफ्राय जों दा दुगैना लाग्रोनोसै ना अरे जों दुगैनानै थांग्रोनोसै नङाबा बडिफ्रा दुगैना लायग्रोनोसै बडिफ्रा नायदो डेन्जार खासै बडिया नुबाय डेन्जार आयो जिम लाबावबा मा दारिया नायदो ओमफ्राय दारिया एकदम बरिया. नाम्बार 1 दारि. दारुन खाथ्रा नुसैलै नोंखौ खिन्थु सोरखौ खेबनांगौसोमोन दारिखौ ने हेबदोंमोन आं ओमफ्राय मोनायाव गिवनानै थाफिनजोबदों बुस्थुआ जिखुनु जों दुगैना लायग्रोनोसै लोगोफोर दे ओमफ्राय दुगैखांनानै आराम नै जोंना बेयाव दा नाइट श' जागोन नालाय बैयावहाय बेयाव मोसागोन जों दायो ना मा होनो ओरै नों मोसागोन ना मोसाया दारि गुफुंलायनाय मोसागोन दा? मोसागोन, ओं।